बाक्सानि नयाबस्ति खैरानियाव सुबुं आरो हाग्रानि जिब जुनारनि दाङाबाजिनि सायाव सुबुं सांग्रांथि जथुम गाहाय आलासि महरै बाहागो लायै हाबाफारियाव बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया बे सुबुं सांग्रांथि जथुमाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिसि खुंथायनि मावफुं सोद्रोमा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया आरो मख'जाथावनादि बे ओनसोलफोराव थांनाय गोबां बोसोरफोरनिफ्रायनो मैदेर आरो सुबुंनि गेजेराव दाङाबाजिया सानफा एफा बांनायनिख्रुइबो बांबोगासिनो दं। मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां अबथिरा सुबुंनि जिउ गोमानायजों लोगोसे सुबुंनि न' बां माइ माइरं गय आबादफोराबो गोबां सिलिंखार जाबोदोंमोन। बेखौनो लानानै दिनै ओनसोलनि रायजो राजा आरो बिफानजों गुवारै सावरायलायो। लोगोसे रायजो राजाफोरनो मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारिया गावनि आखाइजोंनो टर्च लाइट रेनकोट साथाफोरखौ राननानै होयो। दिनैनि बे हाबाफारियाव बाक्सा डिएफअ धीरेन्द्र नाथ बसुमतारी, बाथाबारि रेन्जार रजनी दैमारी आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा नुजाथियो। बेबायदिनो सावरायलांबाय थागोन आरो सिगांबो सावरायबाय आरो जोंनि एनजिअफ्राबो मावगासिनो डिपार्टमेन्टेलि मावगासिनो दङ। दिनै आं गावनो भिजिट खालामदों आरो बे जोंनि हाग्रामा सारनिफ्राय निर्देश जे फिल्डआव थानानै रायजोफोरजों थानानै खामानि मावनायनि जि निर्देश आरो बेबायदिनो आङो दिनै फैदों बाक्सायाव फैनानै बे खैरानि आरो माखासे जायगायाव भिजिट खालामबाय आरो खालामबावगोन। नैबे खैरानि नाग्रिजुलि बगाजुलियावबो थांनानै बेबायदिनो रायजोफोरजों शेयार खालामगोन सिगांनि जालांनाय बेफोर माबा मोनसे आबाद खेथि नस्थ' जानायफोर बेफोरखौ सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै बिनि सोमोन्दै रायलायदों आरो मैदेरखौ माबोरै होबथानो मानसि थैदों दासिमाव 10-12 जन थैबाय बै समनिफ्राय दानि नङा बै समनिफ्राय आरो रिसेन्टलि सासे सानै असिमोनफोर थैबाय बे खोथाखौ आंनो खोन्थादों आरो लोगोनो डिएफअआ बेखौ जायफ्रा थैबाय बे थैनाय मानसिफ्रा फैसाखौ अलरेडि मोनबाय होननानै रायजोफोरनि सिगाङाव बिथांमोना डिएफअआ खोन्थादों रायजोफोरनो। दा बे मैदेर आरो गुबुन जिबफोरजों जेरैबायदि संघर्ष पाब्लिकजों जायो दा बेखौनो आं खावलायदों जे हाग्राफोरखौ दादानबावसै जिब जुनारखौ बुथारनो नाङा। दा दिनै गासै पृथिबियानो एलार्ट जादों आबहावानि सोमोन्दै दंफां लाइफांनि जिब जुन्थुनि सोमोन्दै गासैबो माबा जादों। दा बेफोरखौ जोंनि भारत गभर्नमेन्टआबो सिरियास हिसाबै लादों रायजो राजाफोरखौ खावलायदों जोंनि आसामावबो सिरियास हिसाबै लादों खावलायदों आरो जोंनि बिटिसिआवबो जोङो बेबायदिनो जोंनि हाग्राखौ कनजार्भ खालामनायनि जिब जुनारखौ कनजार्भ खालामनायनि जोङो सेस्था खालामदों आरो बिदिनो रायजो राजाफोरजों थांनानै जों रायजो राजाफोरखौ बुंदों बुजायदों आरो दिनैबो सेमिनार बादि जाबाय बेयाव पाब्लिक एवारनेस मिटिं जोङो खालामबाय आरो गुबुनावबो नाग्रिजुलियाव खालामहैगासिनो दं। बेखौबो आं